खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि सेसनाव एडुकेशन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे बोसोरनि गेजेराव 30 टा कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज बा सरकारि गनायथि होगोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा बुंबावदों जायफोर कलेजफोरा 2006 सिम माखासे एग्रिमेन्टनि गेजेरजों गायसनजानाय जादोंमोन बेफोर कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि हाबाफारिखौ थाबैनो लानाय जागोन आरो बिटिएडि एरियाजों लोगोसे 6 शिड्युल एरियाफोराव बांसिनै नोजोर होनाय जागोन होननानै डक्टर शर्माया बुंबावदों। मानोना एबसुआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ बिटिसि एरियायाव थानाय 1021 भेन्सार एलपि, इउपि आरो एचइ स्कुलफोरखौ आरो 46 कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय खावलायदोंमोन लोगोसे 12 कलेजआव साइन्स स्ट्रिम सोनानै होनो थाखायबो खावलायदोंमोन। बरपेटानि बजालियाव प्रधान मन्त्रि आवास योजना स्किमखौ लानानै करापसन बा रां जाख्ल'नायनि थाखाय सासे लकेल पन्चायतआव मावग्रा हिन्जावखौ गाज्रियैनो बुदों। गामियारिफोरा हिन्जावखौ बुनायजों लोगोसे हिन्जावखौ सेन्देलनि माला गानहोनानै पेरेड खालामहोदों लोगोसे हिन्जावनि गाननाय जोमनायजोंबो गाज्रि आखु दिन्थिदों आरो पन्चायत अफिसखौ बुफाय बुसि खालामदों, गोनां डकुमेन्टस आरो लेपटपफोरखौ अराव सावदों। उनाव पुलिसफोरा फैनानै सिटुएशनखौ हेन्डेल खालामफैनो हायो आरो बे केसआव सासेखौ एरेस्ट खालामनानै लानानै थाङो। गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसआ टुइटारनि गेजेरजों बाइकआव मडिफाइड साइलेन्सार लागायनानै सालायोब्ला 10,000 फाइन लागोन होननानै वार्निं होदों लोगोसे बाइकनि फेन्सि हर्न बा बेल लागायनायनि एगेन्स्टैबो वार्निं होदों। गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसआ बे डिसिसनखौ नइज पल्युसन कन्ट्रल खालामनो थाखाय लादों। इलेक्ट्रिक कानेक्सन गैयालासेनो बिल फैदों। दरंनि आरिमारि गामियाव इलेक्ट्रिक कानेक्सन गैयालासेनो गोबां मानसिनि नखरावनो आखाइजों लिरनाय इलेक्ट्रिकनि बिल फैदों। गामियारिफोराबो रागा जानानै खार'पेटिया पावार साब डिभिजननि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामदों। भारतनि एस्ट्र'नमारफोरा अख्राङाव स्टार गेलेक्सि एबा गोदान हाथरखि नागिरनानै दिहुननो हादों। हाथरखिनि मुङा AUDFS01। बे हाथरखिखौ पुनेनि मोनसे एस्ट्र'नमार्सनि टीमा नागिरनानै दिहुननो हादों। आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णाया साननैसो सिगाङावनो मास्क गानिफोरनि एगेन्स्टै स्ट्रिक्ट एक्शन लागोन होननानै वार्निं होखादोंमोन। बे डाइरेक्शननि सायावनो गुवाहाटी पुलिसआ बेखौ समबारनिफ्रायनो मास्क गानिफोरनि थाखाय 1000 फाइन नङाब्ला जेल जानायनि नियमखौ स्ट्रिक्टलि लागू खालामदों। गुवाहाटी पुलिसआ थांनाय समबार आरो मंगलबारनि गेजेरावनो 2 लाखनिबो बारा फाइन कालेक्शन खालामनो हादों। एलपिजिनि दामा मोनफ्रोमबो मासावनो सोलायो। बे सेप्तेम्बर मासनि आसामाव थानाय गुबुन डिस्ट्रिक्टनि गेसनि दामखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। कार्बि आंलंआव 572 ग्राम्स हेर'इनजों लोगोसे सानै मानसिखौ एरेस्ट खालामनो हायो। बिसोर सानैनि मुङा साद्दाम हुसैन आरो कासिम आली। पुलिसफोरा खबर मोननानै बिसनि मिनि ट्राकखौ चेक खालामनायाव स्पेयार टायार दोनग्रानिफ्राय ड्राग्सखौ मोननो हायो। बरपेटायावबो ब्राउन सुगार थानाय 81 बक्स 350 स्लिपिं टेब्लेट्स आरो 30,000 केशजों लोगोसे सानै मानसिखौ एरेस्ट खालामनो हादों। बे सानै मानसिनि मुङा अमित शाह आरो आनसेर आली। orunodoi स्किमनि राङा 2 नबेम्बरनिफ्राय एकाउन्टआव हाबजेनसिगोन। बिनि फर्मखौ 15 to 30 सेप्तेम्बरनि गेजेराव होनाय जागोन। गभर्नमेन्टआ बेनि खामानिखौ 2 अक्ट'बरनिफ्राय मावजेनगोन। मास मोनफ्रोमबो एकाउन्टआव गासै 830 रां हाबगोन। बे स्किमा स्पेसियेलि गोरिब नखरफोरनि थाखाय। नखरनि गासै इनकामा बोसोरसेयाव 2 लाखनि बारा जानो मोननाय नङा। जायनि नखराव हिन्जाव मानसि गैया बेयो बे रांखौ मोननो हानाय नङा मानोना स्किमनि मथे बे राङा हिन्जावनि एकाउन्टआवसो हाबगोन आरो नखराव साख्रि मावनाय मानसि थायोब्लाबो बे रांखौ मोननो हानाय नङा। माखासे इनफरमेशनखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। इन्डियानि एक्स फाइनान्स सेक्रेटारि राजिव कुमारखौ मैया गोदानै इन्डियानि इलेक्शन कमिशनार एपइन्ट खालामनाय जाबाय। बिथाङा फैगौ 2024 लकसभा इलेक्शनखौ प्रिसाइड खालामगोन बा सामलायगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। भारतआव दासिम 37,58,705 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 66,419। हामनाया गासै 28,95,175। आसामाव दासिम
1,11,724 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 85,458। दासिम 25,948 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 315। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 9 जन बा 9 जन थैदों। थैनायफोरनि नामनि लिस्टखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।